हाग्रामानि रावाव दिनै दालिया रुया बेखौ बयबो मिथिखाबाय। 70% बर'फ्रा UPPL दोलोजों दङ। 60% मुसलमानफ्रा UPPL दोलोजों दङ। नन बर' नन मुसलमान कमिउनिटि जेरै राजबंशी, सूत्रधर, बाङालि, बिहारि बाखि जा जनगोष्ठीफोर दङ बिसोरो 80% UPPL दोलोजों दङ। थारमाने जोङो प्राय 4 लाख मार्जिन भट लानानै दिनै जयन्त बसुमतारी बिथांखौ UPPL दोलोनिफ्राय ट्रेक्टरनि सोनाव भट होनानै जोङो दिल्लीसिम फाथायहरनो थांगासिनो। दिनै UPPL दोलोआ क'क्राझार बियाबाव देरहासारनायनि हाबाफारि मावनो थाखाय मोनफ्रोमबो प्राइमारिनि सिङाव 10-12टा बेफोरबायदि जोङो थेलेब थेलेब बिसायख'थि फोसावथिं हाबाफारिखौ लादों आरो बेनिनो मोनसे बिसायख'थि हाबाफारियाव फोसावथिं हाबाफारियाव आंबो बाहागो लाफैदों दिनै जोंनि सान्तिपुर प्राइमारिनि सिङाव। फोसावथिं हाबाफारिनि जा जोंनि दिनैनि एजेन्डाफोर बे एजेन्डाफोरा स्पेसियेलि देरहाखानाय हिसाबै जोङो दङखाय आरो रोजा माने पारसेन्ट जोङो देरहानायावनो दंखायोखाय जोङो स्पेसियेलि फोसावदिंखौ जोङो नेमसेकल' लानानै गुबैयै जोंनि UPPL दोलोआ मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सान्ति, अनलायनाय, खौसेथि, जिउ आरो सम्पतिनि सुरक्षा होनो हानाय सासे भारतीय नागरिक हिसाबै माने मोनसे मोजां गणतन्त्रनि जा खुंथायनि राहा लामा बेखौ दे जोङो होनो हाबाय। हाग्रामानि जा अपसासन, जौ जुवा, ड्राग्स, एन्टि ससियेल एलिमेन्टफोरनि जा एक्टिभिटिस बेफोरनिफ्राय जों जे बर' हारिखौ बोखांनो हाबाय, बिटिआर बासिखौ बोखांनो हाबाय। जोङो इयुनावहाय जोंनि जोलैखौ मा बेबस्थाजों लांनानै दावगालु हारिफोरनि गेजेराव बयनिख्रुइ दावगालु हारिसिन हिसाबै जों गावखौ सिनायथि होनो हागोन। बेफोरबायदि थांखिजोंसो बिसायख'थि फोसावथिं हाबाफारिनि गेजेरजों जोङो फोसावखादों। सार हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांदों जे दरं उदालगुरि लकसभायाव UPPLनि जि सोद्रोमाफोर बिथांमोना BJPनो भट होआलासिनो नांगोलनि सावगारियावसो भट होदों। नोंहा बेथ' राजखान्थिनि मोनसे प्रपागान्डाखा, प्रपगेसन होनाया राजखान्थियाव थाखायो। खिन्थु हाग्रामा बायदि बर'नि गेजेराव खृष्टान हिन्दु बोखावग्रा, बाथौ ब्रह्म बोखावग्रा, मा होनो कृष्ण गुरु सतसंगि बोखावग्रा हारिनि हारि दाङाबाजि बिथांनि समाव सोमजिथाय लाबोदोंमोन जादोंमोन। बर'जों अनाबरजों सैलाय जादोंमोन, बर'जों आदिबासि मुसलमानजों सैलाय जादोंमोन। बेफोरबायदि थांनाय 17 बोसोराव एसेबां नासय जाफ्लेबाय, दा बेफोरबायदि बुग्लिजानाय नासयजानाय मा होनो सिराफोरबायदि नादामब्ले जानाय बै हारिफ्रा दिनै हाग्रामा महिलारिनि राव बायदि मालाबाबो थाङा। बिथांनि बुंनाया जादों हजोंहाय BPFखौ सापर्ट होदों नंखायनो बहायबो हो होननानै बिथांमोना इनडाइरेक्टलि बुंनो नागिरदों। बे मालाबाबो जाफुङा। आं नोंथांमोननो दिनै बुंगोन 70% बर'फ्रा UPPL दोलोजों दङ। 60% मुसलमानफ्रा UPPL दोलोजों दङ। नन बर' नन मुसलमान कमिउनिटि जेरै राजबंशी, सूत्रधर, बाङालि, बिहारि बाखि जा जनगोष्ठीफोर दङ बिसोरो 80% UPPL दोलोजों दङ। थारमाने जोङो प्राय 4 लाख मार्जिन भट लानानै दिनै जयन्त बसुमतारी बिथांखौ UPPL दोलोनिफ्राय ट्रेक्टरनि सोनाव भट होनानै जोङो दिल्लीसिम फाथायहरनो थांगासिनो दङ। गतिके हाग्रामाया जेखियानो बुङा हाग्रामानि रावाव दिनै दालिया रुया बेखौ बयबो मिथिखाबाय। गोजोनथाव खौरां, बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन।
आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।